मा डिरेक्टर मा मुंसार माहाजोन मा फिल्म बानायदोंब्रा आसोल फिल्मखौ बानायनानै नायखांनाय मास्टार केसेटखौ दिखांजोब्बाय आं नोंहा दासो सोंदों जावखो नामाब्रा जावाखैलै फबदोंसो मा खबर अमा थावख्रि थुलुंगास माथो सिरि लेभेलथार गय जादों गुस्थिया लिस्टि फुनाय बायदि नुदोंथ' ओमफ्राय बेयाव मानो गोदाव सोराव थादों नोंसोरलाय सान्दुं गोसाखाय सानैजों दसे सेमिनार जदों मा सेमिनार जदोंब्रा इउनिभारसिटि दां माथां मा नोंबो फिल्म इन्डास्ट्रियाव जइन खालामसै नामा थुलुंगास नों दासो फैनायनि आगोल रिटायारमेन्ट लाबायलां दे बुजिबाय थाथ' मालाबा रायलायनोसै बे घुस होनानै साख्रि नागिरनायखौ मोनबा पार्टि होबानो जाबाय दे उखैनायफोर जाखौहाय जाहोगोन आं ओमफ्राय हिर'फोर सिनेमाया जोबब्ला जोंनाव देखायबानो जाबाय टिकेट दाननांगोनलै हले थाइसेबो गारा माथो आं नोंसिनि बेखार बर' सिनेमायाव जायाफ्रामानो गुन्दा नांगौबा आंखौ बुं हिनजाव बोनायफ्राव फ्रियावनो गाना होगोन आं आरो नोंसोरथ' सारेनाबो होनो हाखाया बेखायनो फ्रियावनो गाना होगोन आं बुजिबाय ओइ सान्दुं दुंबायसलै हार्स मिजिंस खोमासफ्रास एसे सानाइस मोनबाय सांस ना मा होनोस औ स्लेस जालायबाय नोंसिनि थासुफ्रा रायलायनो गोसो गैयाबा डाइरेक्ट बुंब्रा आंहाबो टाइम लस जायोना नोंसोर रायलायनानै थाथ' थांसै आंहा बाय बाय टाटा दा फैसैलै सोरथो लाखिदोंमोनब्रा बे मानसिया सोलायनाय नंलागोनलै खिबु सेथेया गोदो स्कुल फरायनायाव सुजिल' लाबोयोमोनब्रा गोदो नोंजों कलेजाव बुजानायखाय सेटारला नामा नोंखौ बारा दुगा देखायबालाय मानसि जाखागोन ना ओंखाम उखैबायलाय माथो थ' न'आव थांसै ओमफ्राय दा बेलासिफ्राव नोंहा माबा मोनसेफोर खामानि दं नामा सुबुंस्रिखौ लोगो हमहैनांगौमोन नोंसिनो दिनसैलै ओमफ्राय हाबाय माला सुबुंस्रि फिसाय थोद मा फाग्ला बुङोब्रा फैसाखौनो गरसेबो खामायनो हायाखै आर हाबा थ' बेदर गैयाबा हले आं हाबा जाहैनाय नङालै